2024 आरो बिनि उनाव 5 मे बे साननैनि गेजेराव दुधनैनि जि मोनसे गैंग रेप इन्सिडेन्ट सानै माइनर गार्लनि सायाव आरो 5 तारिखआव हिरण्मय खाख्लारिखौ बुथारनायनि जि जाथाय बे जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जाथाय जानायनि उनावनो जोङो थार बिजिरनाय जास्टिस नागिरनानै रेलि खालामनाय जादों धरना होनाय जादों आरो लोगोसे दुधनैयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद राभा फरायसा आफाद आरो गासै हारि माहारिनि आफादफोरा ज' लोगो नांनानै अखा जुब जुब हानाय समनि गेजेरावब्लाबो जोङो मोनसे सुबुं गौमा आरो सुबुं रेलि खालामनाय जादोंमोन आरो बिनि गेजेरजों जोङो जास्टिस नागिरनाय जादोंमोन जे जाय मेन एक्यूज्ड जाय मेन कालप्रिट धन आली आरो लोगोसे बाहार आली रेहमान आली बिथांमोना गैंग रेप इन्सिडेन्टआव इनभल्व दङ आरो बेखायनो बिथांमोननि सायाव माने स्ट्रंनिफ्राय स्ट्रं एक्शन माने फासि होनांगौ आरो फास्ट ट्रेक कर्टआव बेखौ लांनांगौ आरो लोगोसेनो SIT गठन खालामनानै बे गुटै तदन्तखौ मजबुतै खालामनांगौ बेनि उनाव भिक्टिम परियाल हिरण्मय खाख्लारिनि नखर आरो सानै माइनर गार्ल जाय बिथांमोनखौ रेप खालामनाय जादोंमोन बिथांमोननि नखरनो कम्पेनसेसन होनांगौ हिरण्मय खाख्लारिनो 20 लाख थाखा आरो बे भिक्टिम परियाल रेप खालामजानाय नखरनो 5 लाख रां होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांनाय जादोंमोन किन्तु दिनै एप्रिल माने मे दाननि 3 आरो 5 निफ्राय दिनै जुन दाननि 23 तारिख प्राय 1.5 मास आरो बे 1.5 मासनि गेजेराव जोङो आसा खालामदोंमोन मिजिं खालामदोंमोन जे आसाम सरकार आसामनि जि सरकार दङ बे सरकारा बिनि सायाव मोनसे जास्टिस मोनसे न्याय होगोन होननानै दिनै जोङो नुबाय जे लखिमपुराव सुनील गगৈ काण्ड जादों बेखौ लानानै DGPआ बाहागो लाहैदों बेखौ लानानै मन्थ्रिया थांदों बेयाव माने ओरैबायदि परिबेस नुदों जे सुनील गगैनि जाथायखौ लानानै बिथांमोना बिराद एक्टिभ किन्तु जोङो दाबि दैखांदोंमोन जे बे हिरण्मय खाख्लारि मार्डार खालामनाय जि केस आरो बेयाव धन आली बिथांनि नखरनि शेखबर आली आरो परमिना बेगम साथाम व्यक्तिया बेयाव इनभल्व दङ बे मानसिफोरनि सायाव जिखिनि एक्शन लानांगौ सरकारा बे भिक्टिम परियालाव फैनानै खबर लाफैनांगौमोन कम्पेनसेसनखौ फोसावनांगौमोन आरो बिनि न्याय बिसारनि थाखाय पुलिस आरो आइननि भाबै जिखिनि प्रक्रिया दङ बिनि सायाव फास्ट ट्रेक कर्टनि बेबस्था खालामनांगौमोन किन्तु दिनैसिम सरकारखौ आसाम सरकारखौ टु शब्द जों खोनानाय नुवाखै कुनु मन्थ्रि नखराव थाङाखै DGPआबो नखराव थाङाखै जोङो साबायखर बावदों जे गवालपारा जिल्ला प्रशासन आरो गवालपारा जिल्ला पुलिस बिफानखौ जे बिथांमोना बे साबा सुबुंखौ एरेस्ट खालामदों आरो एरेस्ट खालामनानै जेलाव हरदों किन्तु जेलाव हरनायानो साफिसियेन्ट नङा दिनै जेलाव हरबाय जेलाव हरनानै दिनै बिथांमोना बेल आपिल खालामदों जुदि मास मोनथामनि उनाव बेल गनानै आरोबाव जुदि एक्शन खालायोबा सोरखौबा बुथारोबा सोरखौबा रेप खालायोबा कारण धन आलिया थांनाय 2023 नि नभेम्बर दानाव राजमेलानि समाव आरोबाव सासे माइनर गार्लखौ माने रेप खालामदों रेप खालामनानै 3 मास जेलाव थानानै बिथाङा गबोदों गबोनायनि उनाव सेकेन्ड आरो गैंग रेप खालामदों गणधर्षण खालामदों सेकेन्ड टाइम आरो बिनि उनाव थार्ड घटनाया जाहैबाय हिरण्मय खाख्लारि आरो बिथांनि टीमा जेब्ला बिथांखौ गामियाव खबर लानो थाङो बिथांमोनखौ एटाक खालामनानै देगारजों सुनानै बिथांखौ बुथारनाय जादों दा बे सासे मानसियानो मोनथाम घटनानि माने बेजों बे मेन कालप्रिट मेन एक्यूज दा बेखायनो जोङो जि दाबि होदोंमोन आरो जोङो दुधनैनि जि रेलि बे रेलिनि समाव जों एनाउन्स खालामनानै फैदोंमोन जुदि सरकारा बिनि थाखाय जुदि राइट जास्टिस होआब्ला खबर लायाब्ला सरकारनिफ्राय जुदि कुनु पदक्षेप जायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बड' मादार एस'सिएशन आरो गासै जोंनि हारिनि आफाद गौथुमफोरा लोगो नांनानै जोंनि जि धाराबाहिक आन्दलन जोंनि जि कन्टिनिउआस जि मुभमेन्ट जोङो जेब्लासिम न्याय आरो जास्टिस मोना जों बेखौ कन्टिनिउ खालायगोन होननानै दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों फिन आरोबाव आसाम सरकार आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आपिल खालामदों दाबि खालामदों जाहाथे बिथाङा इन्टारभेनसन खालामो हस्तक्षेप खालामनानै बे जि दुधनै गैंग रेप आरो मार्डार इन्सिडेन्ट बा बे जि मार्डार घटना बिनि सायाव जाहाथे बिथाङा माने स्ट्रंलि एक्शन लायो खामानि मावो आरो बिथाङा बिनि सायाव इनिशिएटिभ लायो बिनि थाखाय जों फिन दाबि दैखांदों आरो
गाबोनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' मादार एस'सिएशननि इनिसियेटिभआव दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभआव जोङो टर्च रेलि माने बनजार लानानै जोङो प्रटेस्ट रेलि खालामनो थाखाय जोङो फिन थांखि लाबावदों आरो बिनि नेक्स्ट उइकआव जुदि सरकारा जेबो इनिसियेटिभ लायाब्ला जोङो नेक्स्ट उइकआव जोङो आरोबाव जोङो हांगार स्ट्राइक खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन कारण सुनील गगৈ काण्डखौ लानानै आसाम सरकारा जेरैबायदि एक्टिभ डिजिपिआ थांदों मन्त्रिया थांदों दुधनै काण्डनि सिगाङाव गुबुन गुबुन समाव आसामाव गोबां जायगायाव रेप इन्सिडेन्ट जादों मार्डार घटना जादों गें रेप इन्सिडेन्ट जादों आसाम सरकारा बिनि सायाव एक्सन लादों बेबस्था लादों जों नुदों बिनि थाखाय जों धन्यबाद बावो किन्तु दुधनै इन्सिडेन्टखौ लानानै आसाम सरकारा दिनैसिमबो तु शब्द बुंनायखौ जोङो गोसोआव दुखु मोनदों आरो जों खुद्रिदों आरो बेखाय जोङो बुंनो बाध्य जादों असमिया मिडियायावबो बे खोथाखौनो बुंनाय जादों जे बर' जानायखाय ट्राइबेल जानायखाय इन्डिजिनियास मानसि जानायखाय जोंखौ खबर लायाखै नामा जोंनि बे घटनाखौ लानानै आसाम सरकारा इन्टारेस्ट गैया नामा आसामनि मन्त्रिमलया इन्टारेस्ट गैया नामा आसामनि गिबि मन्त्रिया बिनि सायाव मानो जेबो बाथ्रा बुङाखै बे बाथ्राखौ लानानै जों फिन दिनै कुइसन थिखोनो जोङो बाध्य जादों जों गाबोन आसामनि गिबि मन्त्रिनो जों रिमाइन्डार हरगोन अलरेडि मेम'रेन्डामा होनाय जाखाबाय जोङो गवालपारा जिल्ला प्रशासनखौ जों धन्यबाद बावदों बिथांमोनखौ एरेस्ट खालामनायनि थाखाय किन्तु एरेस्ट खालामनायानो फाइनाल खामानि नङा एरेस्ट खालामनानै आयेननि माने लामा लानानै बिथांमोना गफिननायनि दिनै पर्यायबो दङ जुदि बेखौ मोजाङै एक्सन आरो बिनि सायाव जुदि मोजां आयेननि जालखौ जुदि जों साननो हायाब्ला कारण बे मानसिफोरा बे साबा मानसिया गें रेप आरो मार्डार बे मोननै इन्सिडेन्टआव इनभल्भ धनालिया मोनथाम इन्सिडेन्टआव इनभल्भ आरो बेबायदि कालप्रिट बेबायदि माने मेइन एक्युजखौ कुनु कारनाव जाहाथे बियो लांदां अख्राङाव जाहाथे फैया आरो बिनि जि स्ट्रिंजेन्ट जि पानिशमेन्ट बेखौ जाहाथे मोनो बेखायनो जों दिनै बे खोथाखौ बुंबाय जोंनि जि सोमावसारनाय जोंनि जि प्रटेस्ट जोंनि जि दाबि बे कन्टिनिउ थागोन आरो आसामनि गिबि मन्त्रिनि हस्तक्षेप नागिरनानै दिनै बे प्रेस मिटखौ खालामनाय जाबाय माने सदराव जिल्लानि हेडक्वार्टाराव गासै आसाम नाङै टर्च रेलि बनजार लानानै जि प्रटेस्ट रेलि बियो गासिबो मोजाङै जाफुंसारगोन बयखौबो जास्टिसनि थाखाय एक्टिभलि हाबा मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फिन खेबसेबाव